हेलो लोगोफोर नोंथां बयखौबो जोंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरलायबाय ओमफ्राय नै जोंहा नानिनि फास्राया माबायदि हाय नुदों मामि बोलो हाय बोलो मा इधर देखो ना हाय बोलो बाय लोगोफोर जोङो बाथौ रिजर्टआव फैलायबाय आरोना बेरायनो ओमफ्राय नै जि मोजां स्पेसियेल साजाना दोनदों आरोना नै लोगोफोर क्रिसमासनि नै जों मेन गेटआव सफैबाय आरोना लोगोफोरनि बे ओरैनो क्रिसमास ना ओमफ्राय थानो बानानै बरिं मोननायखाय बेरायनो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै ओरैहाय बे साजायजोबदों आरोना आं खिन्थालांबाय थागोन आरो दिनैहाय फुल भिडिअ खालामनो सानदों आङो फैगाफ्रामबो भिडिअ खालामनायानो सर्ट जाबाय थायो आंना ओमफ्राय दिनै एसे मोजाङै खालामनो सानदों नायनोसै लोगोफोर माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जा मोजां ओरैनो बिदियाव लाइट होजोबदों आरोना लोगोफोरनि मोनायाव बिराद मोजां नुगोन आरोना बेयावबो एक्समास ट्रि साजायनानै दोनदों नै स्टार क्रिसमासनि औ ओमफ्राय नायलांसै नै जों हाबनोसै आरोना नै मेन गेटआ नै थांसै लोगोफोर थांसै एबार सिङाव हाबहैनोसै सिङाव हाबबाय आरोना नै लोगोफोर जोङो मालाय स्टार एरि साजायनानै दोनफबजोबदों जेरावबो बरिया नुदों आरोना लोगोफोरनि दाबो माबाफोराबा खुलियाखै दाबो हाबनो मोनगोन ना मोनाथाय र' नायहैनि दिना गेलेग्राखौ माबायदि नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय बिराद मोजां आरोना नैबे गिदिरखौ देनां आंबो माहाजोन जाबा बिदि गेट खालामनानै फुल गायगोनलै लोगोफोर दाबो बन्द आरोना लोगोफोरनि माबायालाय खुलाब्रा ओमफ्राय मानसि गैयाना नै गेटआवबो ओरैबो साजायना दोनदों आरोना लोगोफोरनि बिराद मोजांनो नै स्टार होना दोनसोदों ओइ सेन्टाजों फट' लाहैनांगौ नै सेन्टा क्लज बानायना दोनलायदों नै बिराद मोजां आरोना बे गेट हैलाय खुलाखाना ट्रेन गाखोगौमोननो नानिया ओमफ्राय नै रावबो गैया फैसा लाग्रायानो सालायग्रायानो नै जों सेन्टाजों फट' लाहैनोसैलै फै सेन्टाजों मामिनि गेलेग्रा जायगा बियो नै ओरै गेलेग्रा दंजोबो आरोना गथ'फोरनि नै दायो रावबो गैया आं फैबाय थाखाय आं भिडिअ होखांखाबाय सिगाङाव ओमफ्राय आं मोजां भिडिअ होनो मोनाखैमोन ना ओमफ्राय दिनैहाय मानसिबो गैया नालाय मोजां भिडिअ बानायनोसै आरोना लोगोफोर ओरै ट्रेन नै नानि गाखोग्राया ओमफ्राय दा मानसि फैबा गाखोहोगोन आं र' नानिखौ नै सेन्टाजों फट' लाबाय जों नै लोगोफोर सान्टा क्लजबो खालामना दोनदों आरोना लोगोफोरनि माने बिराद मोजां आरोना ओमफ्राय फट' सट' लाबाय जोंबो बेयावहाय एसे ओमफ्राय माबायदि नै नायदो नोंथांमोना माबायदि नुदों ससमा गानलायदों बोराय दारि माबा मा होनो मुसुगुर मोनलायलायनाय आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहर दै लोगोफोर जा मोजां फुलानो आयो फुलफ्रा बिदिखौसो गायनो मोनांगौहाय साइजल'खा लाइट मोनायाव जोंजोबो आरोना नै बिसोरो बेयाव लाइट होजोबदों मालाय स्टार होजोबदों साजायजोबदों आरोना क्रिसमासनि रागा जोंखो ना माखो रागा जों सासे हारसिंखा इन्टारेस्ट नाङाखै जोंना नै हाया खिबा नांलांजोबखानोसै सुइमिं पुल देखायनो आं लोगोफोर नोंसिनो दे ओरै गाखोनांगौ आरोना साफानो रावबो गैया बे गोजौआव जिम जागोन आरोना खिथाखाबाय आं सिगाङाव नोंथांमोननो आयै लेथ्रायानो फोसाबाखै ओरैबायदि लेथ्रानि सिङाव दैखौ गारजोबगोन खोमा दैया खमायगासिनो दं दैखौ गारहरदोंदां ओमफ्राय दै गोदान सोसिगोन आरोना फोसाबनानै साफा खालामनानै मोदानला जोबाय
जि मोजां नै लोगोफोर स्टार खाना दोनजोबदों बेयावहाय नै ओरै गाहायावथ' फुला नै ओरैबायदि समायनाखा नै खमला लानोसै नै खमला जा नैसै दा थांफिनसै नामाथाय जोङो लोगोफोर बरिं मोनबाय माथो जाला जुला थांसै बाहेरायाव बेयाव जाथ'ला दाबो रेडि जायाखैनो बेयाव जानाय लोंनायाबो मावग्राफ्रानो 10टायावसो फैजोबोनो 10टायानो जायाखैना थांनांसिगोन लोगोफोर न'आवबो मानसि फैयोनो सोरबा आलासि थांसै बोरैथो लांखारग्राया ओरैसोमोन दा